आंबो बयबो ट्राइ नायजोब्बाय नालाय आंबो नायनोसै ले नों लाय संको बायदि hey संको बायदि बानाय ओइ गाइस आंनि बानाय होबाय नै बरियानो जि जकर बानायखाबायहाय दिनैबा हले नै बरियानो स्टिमाव होबाय नै जाबोगासिनो आरो नै गाइस बरियानो मोनबाय जोंना फाइनाली आयो हेलो गाइस नै जोंना सोर फैदों नायदो निबि बर' हाय लोगोफोर जों दिनै सानैजों मम' बानायना जाहांदों आरो ना नै मैदा नागासिनो दं बे नागासिनो दं आं नायगासिनो दङ आङो एबार जों खेननैल' बानायफेरदों आङो एबारजोंसो आरो सिगां खनसे आंनो कुट बानायदोंमोन खिन्थु रोजा रोजा जादों नानाया जायाखै ओमफ्राय दिनै बिनि नानायखौ जानोसै बेनो गासिबो जगार लाबोखादों आरो जोंहानावथ' जेबो गैया बेनाव दंजोबो बासनखौ खोथानि र' गाइस बासना बरियाखा बेसे लायामोन बियो बियो 600 समथिं लायामोनलै फ्लिपकार्टनिफ्राय लायामोन आं बरियानो नै माबागासिनो बियो चिकेन मम' जानोसै ना सुपबो बानायनांगोन ना सुपबो बानायनांगोन माबा दंना गैया गलमर्च ब्लेक पेपार दं बे होबासो गोथाव नाङोलै बिनबो फिसा फिसा हाना होजागौमोन खिन्थु बिन गैया जानाव मा दं होबानो जाबाय बिलाहिल' दं माबा खालामजोबनो रेडि खालामजोबना लानि दसेनि उनाव लोगो मोनबाय दं गाइस नै बेदरखौ ग्राइन्डआव होगोन आरो ना मिक्सिआव फिसा फिसा गोदाना लादों आङो मोदोमखौ मम' संनो नागिरदों मम' दे बेखौ सुपआव होगोन बेखौ हाराखौ थख' थख' खालामजोब्बाय नै सिंग्रा जाना लाग्रोनोसै जोंहा सिंग्रा लाल साहजों नै बानायगासिनो नै लोगोफोर जेवारिनि न'आवहाय सिंग्रा ओमफ्राय लाल साह लोगो होबाय ना जेवारि आरो जेबो जाहोला गैला ओइला बे गणेश लाड्डु दं ना मा नाममोनलै गणेश लाड्डु मोतीचूर लाड्डु मोतीचूर लाड्डु आं गणेश लाड्डुसो होनो बेखौ मिथिबाय गणेशआ मोतीचूर लाड्डुखौ गोथाव मोनखायो दा ओंखायनो आं बेखौ गणेश लाड्डु लाबोसो होनो जानोबाथाय जा लाग्रोना लानोसै सिंग्राखौ नै जोंहा फिसाजोनो होबावबाय मेथाइखौ दे हो जा सिलभार पेपार नै आं बे सिलभार पेपारखौ आं जाया सानोमोन आख' जायो सिलभार पेपारखौ बोखानानै गारसिगोन आरो मेथाइखौ बोखाना गारसिगोन होनबाथ' आं मिन्थियामोन दे गोथाव केमेरा नाम्बारबावलाय लायो मेगन मिना देखायलाय देलाय मिनिलाय मा गोसो गैथ'आ ऑयल दे दी नै गाइस बरियानो माबा खालामबाय दङ मिक्स खालामबाय दङ बेदरजों पियासजों आरोना बिथांनि सायाव जानोसै दिनै आरामनो जाखानांगोन दे एकदमसे नै बरियानो मारै नुखो नै बरिया नुदोंलै बेदरा एकदमसे ना नै लाहार फाहार गाबोनसो जासिगोन बायदि मोनबायला नानानै होनांसिगोन दे नानांगोन टेनसन लानाङा दे नै गाइस बेखौ बाथोन बानायनो नागिरदों बाथोन माने मम'जों लगाय जानो थाखाय बादामखौ ओमफ्राय नैयो बानलु सामब्राम गुफुर बेखौ आयु बिगुर गारनानै मिक्सिआव होनोसै बादाम जिरबाय दङ गाइस बादाम बाथोननि थाखाय सासेया माने नागासिनो बरियानो बारा नानो रोङाहाय गोजान जायाखै पातला जाबानो जाबाय दा
पतला पतला नादो बरिया खालामखा दे बरियानो एकदम से रेडि खालामनानै हाय गोथाव जाखानोसै दिनैहाय बाजारनि मम' बायदि जिमान न'आव गोथाव बानायबाबो हाथायनि बायदि गाइस नै आंबो बयबो ट्राइ नायजोब्बाय नालाय आंबो नायनोसै बेसे होदों नोंसोरनि बेलेग स्टाइलनि लटास बायदि बनायबायलै बुरजाद्राय जादों नामा बुरजाद्राय जाबाय एसे खमाय नङाबा जाबायना टाइफू हो गया टाइफू रेडी हो गए 3 रेडी हो गया ओया ना मजा ले ले दे ले नहीं ले शंको बैदी हे शंको बैदी वाले ओय गाइस आंनि बाले ये एजाना एसे मोजां बरंसो नोंना मा बस्ता ओरै सोमनानै थयला बस्ता थाथुनाय बायदि सोमबाय आङो गाइस इखौ आंनो जागोन मिथिबाय र' जायाखै एसे मोजां बानायनो रोङोमोन दां आंनो इदि बानायनो रोङोमोन सोर बानायनो बेखौ सोर बानायनाय आं बिदि बानायनो रोङोना ओमफ्राय बेखौ ओरै खालामनानै ओरैहाय जइन खालामबाबो जाबाय देखो ये दूसरा स्टाइल का हो गया है रो आंबो बिदिखौ बानायनो रोंथारगौ भूटानीज टाइप का भूटान का टाइप का कितना टाइप का हो गया है अभी 5 6 हो गया माला मोनजाबावगोनलै ओंखाम जाखानो हासिगोन माथो बेनो ओंखाम जानाय जासिगोन रोंस्लालाहाय आङो ओरैनो लससो जासिगोन नादो ओइ नोंलाय एखे जाबाय जों नाव ओइ पियासा बिराद गन्थ' हाबबायलै सुगारनो लुबैयो गोजौनिया एसेल' जानांगौ पतला खालामनांगौ रोजा जाबाय गाइस होबाय नै बरियानो जि जकर बानायखाबायहाय दिनैबा हले मम'खौ नै समायना एकदम लटास बिबारखौ मा होनोलाय थब्ल' बिबार बायदि नुबाय नै बिलोनि थब्ल' बिबार बायदि नै जानोबा फै लोगोफोर जों बानायगासिनो देवारिनि न'आवहाय बनायगासिनो दं नै बरियानो स्टिमाव होबाय नै जाबोगासिनो आरो बेयाव सुप इयाव मोनसे होना दोनदों आरो बानायबाय दङ वाव नायनो मम'आ ओइ साइनिं जाहांबाय दा ओइ लै स' गाइस जोंना मम'आ नै मोनबाय खांबाय जानो थाखाय बरियानो जानोसै जोङो 5 जन टुलु खालामलायदों जानो मिनिना खोन्थादो मिनिनानै मिनिफ्लालाय सिन्दुरा जाबाय दे गैया दानिया जिखौ मिनिफ्लानो खिथाबाय जि गन्थंबो खोनानै मिनिफ्लानानै देखायलायसै वाव टेस्टी नै गाइस बरियानो मोनबाय जोंना फाइनली आयो मोनमारबाय चटनिया बादाम एंड बिलाही बादाम कच्चा बादाम जानोसै गाइस नै मम'आ फाइनली मोनबाय जानोना नायनोसै आङो बोरै जादों ये रहा मोमो का डिजाइन मैं खाती हूँ आंबो जाखानो हानो नोंनि बेदर जागोन मामा टेस्टी मैंने सोचा नहीं था कि ऐसा बनेगा प्लेट कितना जादों सूप दिखा दो ये सूप नै सासेया नायगासिनो बेसन है उन्हें
Tunggu saja. Tunggu mama. Saya itu dengan nego tuh. guys बिदिब्ला जाग्रोना लानोसै Này này. हम लोग भी खाते हैं मिलते हैं बाद में Wow. ठीक है टेस्टी Rất good hào. जम जम बिराद टेस्टी जाबाय गोजां बोथोरनि ठंडा का एकदम प्री दिसंबर सेलिब्रेशन कर रहे हैं हम लोग है ना Momo mà đi đi. झाल बहुत टेस्टी है Ăn đi momo mà khổ lắm. guys बिनि मोमोखौ नायलाय पेपराना गोसो Khổ lắm này. Mama, Sao cái khi này- nó lấy ra lấy chicken? रे आंनाबो बोना थानाय Neka जानो mama. So guys नै आङो आलुजों दाउ संगासिनो बरियानो आलु आरो दाउ वाव ओमफ्राय नै ओरैजाय आयु केमेराया ओरैजाय लाफाजों ना रुगासिनो लाफा आरो ना नै आया लाफाजों नायो लाफाजों ना रुबाय दं बेबो जाबाय इयो मोनबाय बेखिजाय बेदराबो जाथारनोसै नै दुन्दिया होबानो मोनबाय आरो दुन्दिया होनोसै Này này. थांदोलै मोजाङैनो मोजां मम' जाहोनायनि थाखाय थेंक इउ एकदम बाय बाय थांनो ओंखारबाय नै आलासिफ्रा मालाबा इडली जानानै सेरो दे Jangan जानो main berapa di silang tanggung jawab. माइब्रा बिदैनो माइब्रा बिदै लोंथांगोननो Kan nangan deh. Ini hirgelingan tindu. थांदो दै द्रिसा बाय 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 लाडू बेबी को मामा दे थांदो Bye bye, Drisa. Bye bye. Dah, sampai. दे Good night.